पान्दा खलायजागनाय तिनि सानजा जरानि चिमि राय बरम गनां सत्य गलय फायदि आइग्लाय जतन पाल खाता बखरमानि बिसिं दिखलायै तिनिनि पान्दाना जों थेंखाय रिलायखा जतन बिसि नि क्यालेन्डार बिसि कायसा नि क्यालेन्डार लन्च फायदि जाखा आमनि बागै जतनानो कयनाय पाल पालथाय जाफाखरनानै हामबाय ताय जतनानो कयफिनाय जानि जानि जागाव जानि जानि जार आचक थायो आचकनानि बागै बिसि ब्रम ना हाय हैना बनांगौ तो राय बालमा पान्दा तामो खाना रगो तेबु बरक माबस कांगो कक सालायखे के तेबु जानाय aboni ato phano tini ang brief राय बालमा पान्दानि हिस्ट्री रगनो साया phano aboni importance अबनो बो जागाव जंक्लां थांना नां अबनो जतनि पार्टिसिपेंट बाय अबनो चारिनानि जों नायदि गवर्नमेंट लेवल जों एसडीएम बाय मीटिंग खेलेका सिन ऑनरेबल एमएलए एमडीसी जतनो जों तंगयर टाउन हॉल मीटिंग खेलेका अबो आगामी 9 বছর तुइदुते ओम पियाम चायो राय बालमा पान्दा खाइजागनाय प्रत्येक बिशिवनो सरकार एवं कलय समाज तायर लोकेल जतन जों ब्लक एसडीएम थाना निनि लाइन डिपार्टमेंट जत बाय गदालायै ओ फेस्टिवल न आगामी 9 বছরनि बागै बिसि बुमबुमनो जों हालाव बलाय सामुं जारि मातलांनाय ताकलायनो पहिला तुइदुओ जों खासिमानि आं खासिमानिले तुइदुओ रायबालमा नुयाखौ ताकलायनो फार्स्ट आगेराव बोदो बालजाखासिया तो ताकलाय जेबाबे बर प्रशासन जोंनो सुबा फायखा जोंनो विभिन्न फेसिलिटी इलेक्ट्रिफिकेशन निनि स्टेज साउंड लाइट एवरीथिंग बर जोंनो जेबाबे एक्सटेंड खायरिखा अब कैसा थिनांगो चिनी माने गुड साइन आगामी दिन जोङो बरतायबो कतर खायथानियो कल्चर चिनी संस्कृति हुकुमु अबनो नारगनानि फुवारनानि अबनो रुगै कतर वान समु खायनानि कैसा स्कोप फायनाय 156 सम्भवत वीरेंद्र किशोर नि जरा वीरेंद्र किशोर मानिक देवबर्मा नि जरा नि चिमी वीरेंद्र किशोर नि परे के वीर चंद्रम पर के वीर विक्रम नि परे के किरीट विक्रम संचे बाललाई फैले माने अब रेंज हिस्ट्री दंगो महाराजा वीर विक्रम नि परे महाराजा वीर विक्रम तখন थैथां 1947 ना जतन साइमानो भारतवर्ष जे विश्व स्वाधीन दङ आ विश्वनो चिन महाराजा वीर विक्रम थैथां 2 मास का आबोनि परेवो तै चिनि ओ बुबाग्रानि कल्चर तिनि नायदि जोंबोनो ब जागात लाइन थांन तांबगि जोंबोनो कलेरो पालालै दं हाय माने के म बेलाइनो डेमोक्रेटिक मॉडर्न सिविलाइजेशन बाय बेलाइखानो फार साइड नाहार मं नाहारै बोबाग्रा अबनो सनामै तुबै फैमानि एकमात्र ओ हायुंगो ओ त्रिपुराओ कलय रक्तिमिनो रायबालमानि पान्दानि ओ जे डेमोक्रेटिक सिस्टेम न ताबो पालायलै दं चिनियर नायदि सातटा क्लेन माने तामो ककबरक बाहिनाबो हदा 7टा क्लेन दङरा वाप्लम वाबुर जगै आबेल अमायनि दङेबा 7टा क्लेननि 7टा समाजपति दंचिनि रायंखा प्रधानमंत्री हाय मुख्यमंत्री हाय राजा समाजनि ते बाद बाकी जे पदमानर बरकनि दफ्तर दङ केबु रांनायनि दफ्तर दङ केबु एजुकेशन दङ केबु बिचार दङ मायके बरकनि दफ्तर दङ सो वान सगैनायदि आफरोनो चिमिसि चिनि बुबाग्रा महाराजा वान सगै
समाजनो परिचालना खालाय थांनानै हिंके शासक नांगौ एडमिनिस्ट्रेटर नांगौ नायकल फां नांगौ ओ कलय समाजनो नायकलनानि बागै कलय राय परिषद रायसं ओ सामुं माखायनाय रोंनि बागै कामसिखौ फानांखा बिचारनि बागै गायलिम फानांखा ओ माहायके बरंनो जानिजा दायित्व बागै रिजाक अबनि बागै आं बेलायखे डेमोक्रेटिक माने तामो गणतंत्र मॉडर्न सिविलाइजेशन बे कोप अप खाइचले माने एडजस्ट खाइचले माने सिस्टेम आफरनो बुबाग्रा सालामि कालाङै थांका नरक साइडे मानमैया साइमैया आं जे बिसय ताबो सामुं ताङै दङ एदिसि हाफाङो दङ नरावबो जमानानै आं ताबो इतिहासनि त्रिपुरा इतिहासनि हाकर खुरिताय बिसिं हाबै दङ चिनि महाराजा थैयासानि सिगां त्रिपुरानि बागै नेशनल एन्थेम जातीय संगीत सैकलां थांजादों आबुनि स्वरलिपि सैकलां थांजादों स्वरलिपिनो जों ताबो पियानो बायखे तुबि दुन तुबि फैया महाराजा भारतवर्षनि संविधान से सिजियाखौ भारतवर्षनि कुनु संविधान से सिजियाखौ भारतवर्षनि संविधान सिने हिसाबाव चिनी तामिन अरे आम्बेडकर डॉक्टर बी.आर. आम्बेडकर बनि सिगांसे चिनी त्रिपुरा सारनो नायकलनानि बागै महाराजा त्रिपुरानि कन्स्टिट्यूशन सैजाक नायदि बुसुक सिगां आ कन्स्टिट्यूशन सिरियागा दं त्रिपुरानि कन्स्टिट्यूशन सैजाक त्रिपुरानि नेशनल एन्थेम सै खालायग्लां थांजाक बुबाग्रा आफ्रोचेजों बबाहाय आगरतला म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशन जे कॉर्पोरेशन भारतवर्षआव एसे म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशन नंगियाखौ चिनि बुबाग्रा आगरतलाव म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशन खायग्लां थांका चिनि कपाल हामियाबा बल जागाबा चिनि महाराजा वीर विक्रम उमर कम थै थांबाय हाय आंगके चिनि ओ कालचार चिनि हुकुमु मुकुमु तैबो दाक्ति तैबो सिगां चिनि कलयनि सिबिया दा बर्मा जमातिया जतनि थानिनि महाराजा राव उपाधि रिजाक जेमन कलयनो रायरिमा हाय हालामरावनो रायरो जेमन मौसमनि राय दङ काइपेंनि राय दङ हालामनि राय दङ निनि ताई रियां रावनि कास्को दङ बरनिबो राय दङ रुपिनि रावनि राय दङ अबाहाय के आं साना मुजुमानि के हाय जों कलयरक 100 मुइतो खाइलायै बफोरनि जिमि तावला रायनि जिमि देंखा काजिया रायनि जिमि देंखा मुइतो खाइ बालाय फाइका ताबो मताबो तरै उसुक जरा अंखा अबनो आगामी दिन बसकांनि सालो तेबो कतर मा खाइनाय फेस्टिवल खाइके हांके तेरे खाइके हांके अब जतनि बागै आंनि थाङो नट ओनलि फर कलयनि बागै सिमि तंगिया अब जतनि बागै आंनि थाङो यस चिनि रीति नीति चिनि कल्चर न ओ तेरनि बिसिंति जों फनुकनाय कल्चर करे हिंगे निनि रीति नीति करे हिंगे के निनि समाज करे हिंगे निनि बुमुल बहायनो करे वान शक्ति समाज निनि नों आचाय निनि ओरिजिन कल्चर जुदि नों केबनो फनुगि माया हिंगे के नों ओ हायुंगो बोबनि परिचय रि नों सिगां थाङाबा स्वामी विवेकानंद इंग्लिश सोलोंनायनि बागै वालनि जतनसे इंग्लिश गोरोंनायनि बागै फादाराव थांगा इंग्लिश राव बायदाय इंग्लिश पाइलाय मानबा केफिलि मा फाइगा बरकसे जोंमानि मेया चिन्ति प्रसाद जुदि तंबनो ताबो इंग्लैंड बा अमेरिका गिटार काहि थाङि आं बरनसे गिटार थंनाय मो मानबा तांदु चंप्रें सारेंदा ताम खांगे चिनि बोमुल जोंबाय मिलु जोंबो जों आबनो
जों चिनि कालचार चिनि हुकुमु चिनि मुकुमु आबो बायनि नों सिनि जाना आबोनि निनि बुमुल आं साना मुचुमु हके नों जेकुनु जागा तंने जेकुनु पोस्ट तंदि जेकुनु धर्म खाइदि निनि कालचार नों पयता थांदि निनि बुमुल नों पयता थांदि যদিও মডার্ন ফাইকা শুট কুট जों गानलायखा हायबानो ও কালচার ন যে কোনো জাতি যে কোনো সমাজ ও কালচার ন পগৈ তাথাং আবন বাগিনি जों কালচার জানে যা কালচার ন ফুনুকনানি বাগै তাবা কম্পিটিশন নংলাই সারা পৃথিবীও ওয়ান জিরো বরনি কালচার ন তাইবু দামাইল উৎসব নেই কো টেলেমোরাও अखली खाइलेगा बरो दामाइल बफरनबा चीन अरुण कल्चर दबा दामाइल बांग्लादेश नि कल्चर से बांग्लादेश से दामाइल आगे उंगलाइता ताबो अरो फाइका वानसारो अरो बरो ग्रन हुकुमन रुगै तिने बुमुल न नारन बगै दामाइल गे चीनी ति प्रासार ताबो कलर ताबो जों खरबसु जादो कलिजा सेरों खरबसु रिसातै खरबसर गायबालमानि चिनि राय परिषदनि तंमुचा मुंसि अबनो फलकनानि अबनो ति सानानि नों आं जतन तिनि सारा पृथ्वीयाव नायदि ताकलायनि हर्नबिल फेस्टिवल रखाना नागालेण्डनि अबो कायसा आगामी दिनाव आं नायखा गोबांमा जे एडिशनि चिकनसा एग्जीक्यूटिव मेम्बर अंगै सारा त्रिपुरानि जत हदानि जत समाजनि फेस्टिवल रग आं माथांका किन्तु चिनावबो किसे यूनिक जदिव जों संख्या कम यूनिक बयनितायबो कम बयनितायबो किसा बयनिखौनो नायजांनाय करे बुजिजांनाय करे नरक नंगौ तंलाय चिनि अर थाइसें जेता सामने जों कयेकजना दंगौ कलरनि बिसिङाव दामिना मैखोमा हाप्ल पेरमा हेके पेरै जों कुदिलायो तामो खाइमान मे भी भारतनि कायसे यूट्यूब चैनलराव नखना कलरनि सेमानि दें हामा हामान सानि ओं खामा राय बालमानि पांदा फुल एपिसोड सारा पृथ्वी नगै तंताबो आसुके काहाम के ब्रो प्रेजेंट खाइगा मे भी भारत चैनल जों तो लुकुले आगे रगो खालायजा खालायबो दं ताबो खंके कलरनि चामं नमं तामो बर कायसे खालाय ताखलाय रि दं खानर नायदे नाय मे भी भारत ताबो खनि यूट्यूब चैनल नायदे मे भी भारत बाहायके चिनि कलरक बाहायके सं बाहायके चा बाहायके कान रिया नाय रिके साका खाय प्रचार खाय दं जतन कुडी दं जानि जा कालचार ना बाहायके प्रमोट खायनानै जानि जा कालचार ना ति जोंसि बेस्ट यस पृथ्वीयाव आजायखांगे जतन माखौ देव कम्पिटिशन जों बर एग्जीक्यूटिव मेम्बर माने कु दिउ कम्पिटिशन में मेचेनि मा 16,000 बुट बाय हायका ओ दा फाइसि मैया अबो कम्पिटिशन लाइफ समाज जत जागानि कम्पिटिशन दाबो कम्पिटिशन आं साना नाय माने के ओ कलय समाजनि राय बालमानि पान्दावबो यूनिक त्रिपुराव केबनि बाहायके यूनिक कैसे कल्चर करे बुबागानि जरानि मायं साकर आइसा गोनां सें गोनां दामा गोनां और नाना धरনের बुबाग्रानि जरानि सिम्बल रक ताबोफानो दं दंखौ अब बुबाग्रा नुखंबाय सरासरि गदाल जाक अब आगामी दिनाव कैसा हास्तिनि त्रिपुरानि कैसा वन ऑफ द अबनुया अबो कैसा फेस्टिवल कतर कल्चरल फेस्टिवल अंगै रिकॉग्नाइज अंगमानो जे कल्चरल फेस्टिवल नायनानै बागै हर्नबिल न नायने फाइमा हाय ताकलाय हर्नबिल नागालैंड होटेल से जागा करिखा सानानि छि चारि सिमाने ले बरक आसिका थाङि सौइखा भारतवर्षनि चिमिया सारा पृथ्वीनि बरक फाइमा बाय बरनारो जागा सिरि मानदिया खरकसा एग्जीक्यूटिव मेम्बर चिंगाय तंनाय थांनानै नायमोन आं सागा ताथांदि आरो खबर हामिया तंला ताना जागाफोरा हुसि खाइमान दिया चिनावबा एमन एकटा पर्याय त्रिपुरानि बागै अबा एकटा पर्याय वन ऑफ द फाइनेस्ट कल्चरल इवेंट अंगि मानु
जों आबो सोरजा तलाइया सा अबनो चिनि कालचार चिनि हुकुमो मुकुमो तंनाय चिनि रीति नीति तंनाय और रीति नीति न तुइनो चिनि अब आगामी दिनो दैबो प्रसार अबनि जे यूनिक ब्यूटी अबनि जे मेसेज दैबो काहाम के जों मारि लायनाय एके आंखा खायोनो र बुजिबाय खोना अबो बहायनो कायसा हर्नबिल फेस्टिवल हायखाय जों आगामी दिन रिकगनाइज जोंइमान स्टेट लेभेल के जों अबनो नायथावरिनानै अबनो बाहायकेते बि यूनिक खायमान अब नों आं सायजों बाय जों मानलाया अबनि बागै समाजनि पार्टिसिपेन्ट जत अंशनि बरनि पार्टिसिपेन्ट नां इभेन चिनि नायबार गुबुननि दफानि दा बर्मा जमातिया रियां काइपें मलसम जतनि पार्टिसिपेन्ट बहायनो नाङो आबन बागैनो बरक न बहायनो जों कलायनो बलायनाय थिकनो किन्तु बयनो याकारि बयनोबो चिनि लगे लगे मातलांनाय जों बयनिसाय हालामरावनि बिसिं जों बयनिसाय किसे कम्फर्टेबल प्लेस दं एमएलए खरकसा तंगाजाव एमडीसी जों कोनैनि बिसिं आं खरकसा ईएम चिनि गोबांमा पद दं गोबांमा चिनि एडमिनिस्ट्रेटिभ पोस्टआव सामुतां दंबाय आं तासिं लेटर सामानि भारत सरकारनि नोटिफिकेशनाव ताबो रुपिनी रनि बुमुसे गरि नायदि त्रिपुराव रुपिनी रक दं तमसे भारत सरकारनि नोटिफिकेशन गर ओ रुपिनी र पृथ्वीव दं बुमुल सिकरै त्रिपुराव दं रेकर्ड सिकरै बरनि करबंनि बुमुल करै काइपेंनि करै ओ फाइट रगनो जों ओ महाय मंच रगो जों कगमा सालायनाय चिनि थिनाङा बहाय लेभेलनि फाइट खायना नां अबरंनो जों अबहाय मंच सनाय दिनि आसे कक सालिया खाना जुदि जरा मान खाके चिनि एडमिनिस्ट्रेटिभ रिफर्मस ताम खायना नांनाय जों चिनि समाज आबनति जरा माके सालायनो दिनि आसे नखदन चिनि युथ रबहान नासंलाय दङ मोसानाय रोजाबनाय आबनि बागै लुकुरग ताबा हाजार हाजार तंनाय रग फायरगम तंमाबा जतननो तामनाय फायनाय क्रिसमास दङ ट्रिं बिसिगाताल दङ जतनो एडभान्स खाकाहाम चिबाया फारै आने कगरन मथाका जतनन सुबाय खुलुमखा